खुलुमबाय के ताउते बुकसनो आंगरनि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल ताउते बुकसं तिनो हाइन हाइन नरनि बागै भिडियो टि थाबि केवा मियानि जे टपिक तमानि राहुल गांधी इन दिनो अमेरिका व थांजाक यूएस अमेरिका और थांमानि न तय जे आंकक सामानि न किसा शॉर्ट काय सामानि मियाव गोबांमा ओ भारत हागतरनि कैबिनेट नि मिनिस्टर केंद्रनि ते चीफ मिनिस्टर रक नेता मंत्री मीडिया रक बखरक खराब मुंगै टंखा बखरक टुंगै टंबायखा तामनि बागै टंखा तिनि राहुल गांधी अमेरिका थांमानि आबनो तुइ सानान हिनि नरनो आं मियानि सिमिनु फेवरेसन नाजाक हायबानो तिनि सासिनाय जरा मांखाबा ते ताउके बुक सामनो कुबंग बरो कानो कमेंट्स खायो तिप्रासानि कानमुंग रक चुमिना दिहनुइ तिप्रासानि ट्रेडिशनल रक कानना हागाय बेललाय खाय कुना ठकजागो हिनि नरक सामाने आबनि बागै तिनि हाइन हाय नरनि बागै ति फाइबिका तिप्रासानि कानमुंग बायखाय कक बरक कक टोमा नरक चया करे कुरुंगै तंगि तै पुइलानि सिमि पाइथाक जरा स्क्रिप्ट खायावै ओ भिडियो एन जरा नायनानि चाइतंगि ताउके बुक स ते हामजागै तहाकाय लाइक सब्सक्राइब ते बेल आइकन न किसा क्लिक खाइदि ते शेयर खाइदि ते नरनि कमेंट्स बेल लाइकै परफेक्ट बेल लाइके हामजांग फायो आबनि बागै बन्दरनो सेलुट ताउके बुकसं मल बुरुम बुरुम नर लगिरि तंगि हागे तिनि मेन कक सानान थांमानिकाय ताउके बुकसं मोदी वर्सेस राहुल गांधी न तामनि बागै तिनि बाजपेयी पार्टी रक किरिजाक बायखा तामनि बागै किरिजाक आबो तिनि भिडियोनि बिसिंति किसे सिराय नाय किन्तु सरकार ताबो बायनानि नाय टंखा एनडीए सरकार बरक बाजपेयी सरकार तो श्राममालिया हागे ताबो राहुल गांधी नो तामनि बागै बरक अटैक मा खायलेका पाल जे बो भारत जोडो आंदोलन राहुल गांधी कन्याकुमारी टू काश्मीर आसाम टू बिहार बंगाल अब हाइकाय बो भारत आंदोलन खायतानि बो केबें लायखा मणिपुर दांगांगै तंमानि आरो थांकाय बो केबें लायखा तामनि बागै राहुल गांधी नो आसुकाय केबें लायखा ताउके बुकसं सुंगाबो किसे सिलायनो तै सैमानानि चाइतक लायनो ताउके बुकसं विशेषकाय ताबो केंद्रनि कैबिनेट मिनिस्टर मोदीनि शिवराज चौहान कृषि मंत्री बो तै हेमंत बिश्व शर्मा अब गाय आसामनि चीफ मिनिस्टर नर सैमन्ना जे उल्टा पुल्टा कक सावै तंमानि राहुल गांधी नो आबोनो सिगां पुला नर नाम फुनुक पाइगारनाय किसे शॉर्ट मांगपुली आबोन परे संते बो कक सालायनाय बु सांबारनाय नरक लगिरि तंगि और देश के बाहर जाकर देश की छवि खराब करना ये देशद्रोह जैसा अपराध है। राहुल गांधी जी बहुत तरीका से चाइना को हमेशा प्रमोट करता है, वो हमेशा भारत को नीचे दिखाने का चाइना का ब्रांडिंग करने वाला लोग कभी भारत का नहीं हो सकता है, कोई देश का दुश्मन ही हो सकता है। खुनाबायखना ताउके बुकसं बरक तामो साका दिनि सेब्रान चहन चं डाइरेक्ट साका देशद्रोही अमेरिका व थांगै राहुल गांधी देशद्रोही कक सावो बारथा कटनि ककनो साया देशद्रोहीनि कक साव बन देशद्रोहीनि बुमुंगरुइ फासुनानि कायसा चाल अब हाइनो आसामनि चीफ मिनिस्टर हेमंत बिश्व शर्मा ताम साका चाइनानि कक सावो चाइनानि तिसावै सावो चाइना न बेलेगे प्रमोट खायो अब हाइ हेमंत बिश्व शर्मानि कक सिल सामुंखाय अब रब हाइन तंनाय जरा कायसा हेमंत बिश्व शर्मा कांग्रेस नि बरक न तंमानि तिनि आमसकाय अटैक खायका ताबो कांग्रेस सरकार जुदिन तोइसा फैयाखै हेमंत बिश्व शर्मानि अवस्था तामुंनो अब जरावनो नोगलायनाय ताउके बुकसं फेर आबनो आं सानानि थांलिया ओ जे अमेरिका व थांगै राहुल गांधी आरो तामसाका किसि जासं आबनो नाइलेन ताउके बुकसं eventually it went to China, and if you look today, China is dominating global production. You go to India, you look at the phones, you look at the furniture, you look at clothes, you see in the back made in China. राहुल गांधी अमेरिका व थांगै आरो तामसाका बोसाका चाइना बेलायकै मैन्युफैक्चरिंग गुइ तंगो बेलायकै प्रोडक्ट अंखरो आरो कलकारखाना बेसि बांगो ओ चाइना नि हाय जुदिनो सिनि बारथा गतरो खाइमा हाकाय सिनि बारथा गतनि बररक युबारक सामुं खाइतकनाय बेलायकै रोजगार माननाय अ कक सातानि बरक तामसाका हेमंत बिश्व शर्मा संनर न तां भिडियो फुनुक पाइका बोसाका चाइना नि कक मांसावो चाइना नि तलाव तिख्लै सावो चाइना नि तलाव तिख्लै चावो हंकै तलावै आदिबा ताउके बुकसं हंकै आरो राहुल गांधी अमेरिका जे कक सामानि आबो बेलायखे नांकुमानि कुबुइ हंकै नरगनो आं किसिसा राहुल गांधी तामसाका शॉर्ट किसिसा फुनुग्रिबानो अबो कुबुइ दे टाटाल साका राहुल गांधी केबो इंडिया नि बिरुद्धे कक साका ना इंडिया नि खिलाफ कक साका राहुल गांधी सुदु चाइना नि हाइकै मैन्युफैक्चरिंग तै कल कारखाना खुलगैमाखाय सिनि बारथा गतनि युबारक बररक नागरिक रक तै किसा थांगै बसावो अ कक सिसाव खोनायनायदि राहुल गांधी तामसाका Eventually it went to China, and if you look today,
China is dominating global production. You go to India, you look at the phones, you look at the furniture, you look at clothes, you see on the back, made in China. খানা খানা তাউতে বুকসং অর কোন দেশ দ্রোহিনী কক রস্তং কোন দেশ দ্রোহিনী কক রই কিন্তু হেমন্ত বিশ্ব সমসং শিবরান চৌহান চং ক্যাবিনেট মন্ত্রী কেন্দ্রনি তেই চিফ মিনিস্টার রক তামুই টংমাইখা गोबांमा अबा हाइके मोदीनि रक राहुल गांधी नो अटैक खाइलाय मानि पाल अटैक खाइलाय दङ ताउ देबु हाइके तामनि बागै तिनि आसुकाय बरक राहुल गांधी नो चाजे आं आंकुनो राहुल गांधी नि सपोर्टर रोदो बक्सा नो राहुल गांधी नि सपोर्टर हिंदी ओगफान वासुके मानो आंकुनो राहुल गांधी नि सपोर्टर या ताबो लीडर्स नि बिसिंगो सिनाय नोकनाय नि बिसिंगो राहुल गांधी आं बोना हामजागो आसुकसि कोन आं बिनि सपोर्टर या हाइके हामजाग फानो जोंखा कक्टमा साकलायनाय साबनि गुबै साबनि ताताल सुंमा सावो राहुल गांधी जुदिनि बिनि चाया तहाकाय सुं बिनि नो ब्रमै माति सै मा फ्रंनाय हाइके ताउते बुकसं आबो कायसा कक बाद थांका ताउ बुसांगो किरिजागो हिमानि खबर र ओ जे राहुल गांधी नो तामनि बागै किरिजाक मोदी सरकारनि ताबो बिनि चाटुगार र बिनि लगी तंनाय आईटी सेल र चीफ मिनिस्टर र स्टेटनि नेतागण र गोबांना कैबिनेट मंत्री र बाजपेयी पार्टी तामनि बागै आसुकाय राहुल गांधी नो कलगो नांखा ताउते बुकसं ताबो बुसांगो इलेक्शन प्रथम मिटंगो जम्मू एंड काश्मीर बाई हरियाणा दुइटा स्टेट आरो काइनैनो सीट माया काइनि जागावनो बीजेपी ताकलाय हारि दङ आबनि बागै कबरं दं हाबरक भाद्र मासनि सिला कबरं मा हाय ताउते बुकसं अब हाय कबरं लाय दं बायखा ताबुक बाजपेयीनि पार्टी र आं केबनो र हाइमेसानान थांगिया जेटा गुबै खबर साकलायमान नसे आं साइ दङ जे अब ताबुक कत न्यूज मीडिया अब चलि दङ आगे आबनि परे फाइ दङ महाराष्ट्र तैनिनि झारखंड अ दुइटा स्टेट तुंगनाय असानि परेखानो डिक्लार थांनाय इलेक्शन आबनि परे टांस सालिया बिहार रकनि दङ वमा जागानि दङ स्टेट अब आंस सायाको अब गाय 2025 अबसर थांगाय 2025 जिमारंनाय 3 मास दंखो फेर आबनो आं सायाको के आबर जतनो सेक्जनान थांगै दङ बाजपेयीनि यागनि ताबो कांग्रेस फाइनाय दंबाय के कांग्रेस ना आसुक काय साबोट काय दङ राहुल गांधी आं आबनो नरनो जतनो फुन्ना मुसुंलिया भिडियो ओबमा कलमा बासन नरिका ब रोजगार नि कोंमां सावो जस जापान थांगै देश न शांति नि कोंग सावो के मोदी सरकार फातरहास्तो कोबमा जागा ता थांगो के मोदी सरकार आरो तामो सासाई बारथा गतनि कोकनो बिनि कोकनो बुसुं किजा खनाय नालाय न खनाय नागादि डूब गए कुछ होगा नहीं अरे भगवान बचाए भाई पता नहीं पिछले जन्म में क्या पाप किए हम हिंदुस्तान में पैदा हुए कोई सरकार है ये कोई लोग है चलो छोड़ो चले जाए कहीं और खुना खाना ताउते बुकसं मोदी सरकार बिनि को कायसागना काहाम तंग बो तो जस जापान थांगाय हिंदी मेमंग बासन रिउबा बो तामनि बागै आसायका बारथा गतर जों बारथा गतर आसायाका चाखामो बिनि आनाम चानाम कोकनो के बुचा सनाय करि ताउते बुकसं नांकुमानि मोरता तुइ सनाय करि बरक नि सरकार तामनाय देश नि थ्रुसारनो नर्नानि बरकनो नर्नानि हिंदू राष्ट्र खाइनानि दांगा प्रसाद खाइनानि हिंसा फनांनानि अब राजनीति यां मुचाया मानुग्या चाकरी माया आवा हाइरावनो नाइलिया बाजपेयीनि सरकार अंकाय राहुल गांधी खाइ नायो सब समयनो बरकनो रोजगार रिनानि चाकरी रिनानि गोबांमा बरक आनो साबो बरनि रां बाय चाकरी रिना हिने आनसे प्रश्न खायो आनि सिनिजाक बाया ब्र मासा मांगनै मोदी चाटुगार रक दंगो बरक तामसाका बबा हाइकै चाकरी रिनाय बबा हाइकै रोजगार रिनाय हानि सामा बाय सिमिरि देमान बाहिन साव आरे ताउ नो संसिया काय बासिनानि बागै चाइतोदि 25,000 कोटी रक साइदेमान नरक 25,000 करोड़ ओ हाय रां आदानि आबानि सनो रां एनि लोन रिउ बिजनेस नि बागै ओ लोन रिमानि परे खाय किसा बिजनेस रक लस जा काइनै बरनि खोक्टै पक्का काइनो ओ 25,000 करोड़ रां रगनो बरक मुकुब खाइरिउ मुकुब बुदो बुजि अंकाय आ रां रगनो बरनो रिउइ मुकुब खाइमानि सै आ रां रगनो गरीब रगनो रोजगार खाइ तामो खति तंबा राहुल गांधी आ प्लान खाइतों बुजिगते आम्बानी आर्डिनेन्सनो रां लोन रिफानो लोन नि सुट नानाय प्रॉफिट नानाय किन्तु मागनातै मुकुब रखाइया नांखाय 2 लाख 4 लाख 5 लाख गरीब रगनो रिनाय आबो मुकुब खाइनाय अबा हाइकासि देश उन्नति नाय राहुल गांधी नि कक खाइ अबा हाय आबोनि बागैनो ब सब समय राहुल गांधी काय संविधान बयनो तुयुइ ब सब समयनो कक सावो नरक साइमाना जे संविधान सिलांनाय बी आर आम्बेडकर नि कक मां सावो नि संविधान न अ
tabuk sarkar soli tongnai rok subai nai tongo subaioi jottono chinno binno subaioi borni musung toi sarkar chabung nai tongo aboni bagoi no o সংবিধান no subai nani bagoi ria o sungmanen kokno bor sawiyo tabuk bo America o te 2 din suk tongnai tongui fainai aroni university koto koto borok bai malaika kok lam salaika belai kheno gorbito kok sai tongi kha bui hamjak bai mani modi sarkar na aslokai hamjak yana kintu Rahul Gandhi na aslokai chajak anga bidono no jotto phunugui malia norok ulo rogo nainani bagoi chai todi alka ka Hindu news English news rogo naidi norok nuknai kubangma channel rogo norok naidi Rahul Gandhi ar tam saika English bai nu basan dikha ake abono baksa Hindi bai bu busunai buzugui tongo ake angba ti prasaba no buzuna ni bagoi kok borok bai ma saka norok ani chaya tongman tongkai na kar di te hamjama tongkai share khaidi te support khaidi te logri tongdi te norok tini puilan simpai thak jora rungui tongman bai kaham tongdi susto tongdi ini bagoi jotto no khulum bai